क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फकिहागा गामियाव गंसे फाक्का दालांखौ बेखेवना होदों एमएलए जिरन बसुमतारिया। हल्दिबारि बरगफा फकिहागा जेवारि बिल फुलकुमारि ओनसोलाव रायजो जाबोनाय सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो मोजां लामा आरो दालां गैयिनि जाहोनाव हान्थामेला खालामनायजों लोगोसे गोबां उसुबिदाजों भुगिनो गोनां जाबोदों। सानफ्रोमबो बे लामाजोंनो गारि मटर थांलाय फैलाय खालामनाय, फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय, गोनांथि समाव बेरामिखौ देहा फाहामसालिसिम लांनायाव दालां गैयिनि जाहोनाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जाबोदोंमोन ओनसोलनि सुबुंफोरा। रायजो राजाफोरनि बे जेंनाखौ नोजोर होनानैनो बिटिआर सरकारनि हेफाजाबाव गासै 50 लाख रां बाहायनानै दालांखौ बानायनानै होयो कन्ट्रेक्टर कर्नाबल नार्जारिया। बिटिआर सरकारनि बेबादि हाबा मावनायखौ सांग्रां रायजोफोरा बाख्नायदों आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो मोजां हाबा मावबाय थायोब्ला सरकारखौ अरायबो हेफाजाब होबाय थागोन होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। लोगोसे एमएलए जिरन बसुमतारिया दालांखौ बेखेवनानै होनायनि उनाव खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव माखासे बाथ्रा बुंथिदों। फै बे समाव आबुङै खोनासंनि। दिनै नोंथांमोना नुदों बेयाव गोदानै मोनसे गिदिर बक्स टाइप कालभार्ट, बेयो ब्रिजजोंनो समान। गतिके बे जोंनि कालभार्टखौ जों बेखेवनाय जादों। बे कालभार्टआ बहाय गोबांथार ओनसोल एबा गामिफोरखौ बेंनानै लाखिदों। बहाय बरगफानिफ्राय लानानै फकिहागा दङ, फुलकुमारि दङ, जहालबिल थांदों आरो खाथियावनो बरगफा दङ। बे मोनबा 6टा गामिखौ बे कालभार्टआ दिनै संजोग खालामबाय। आरो नोंथांमोना मिथिगौ गोबाव सम बिपिएफनि सासन कालाव 17 बोसोराव बे गिदिरथार मोनसे ओनसोलाव गंसेबो कालभार्ट जायाखैमोन, जेखौ गुबुनफ्रा बुङो एबा बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा बिथांमोना जाहिर खालामनानै लायो जों जोबोद उन्नतिनि खामानि मावदों। नाथाय बिनि रायजो राजाफ्रासो मिथिगौ जे 17 बोसोराव मोनसे कालभार्टबो बिथांमोना मोननो हायाखैमोन। दा बिनिखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। बिथांमोना हान्था मेलानि थाखाय जोबोद गाहाम जादों। ओरै सिसि ब्लक जागासिनो दङ, बेराफारसें दा बहाय गिदिर मोनसे खामानि जाबावगोन। बेराफारनैजों बहाय ब्लेक टपिंनि खामानिया सोलिगासिनो दङ। बेनिखायनो हान्था मेलानि बेलायाव बे ओनसोलनि मानसिफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो स्पेसियेलि जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना थेंक्स होदों। मानोना गोबाव समनि जे जेंनाखौ कोनो मोनसे सरकार पार्टिया बेखौ सुफुंनो हायाखैमोन, बेखौ दिनै बे 4 बोसोरनि गेजेराव दिनैहाय जे जायगायाव जेरैबायदि हान्था मेलानि थाखाय जोंनो गोनांथिफोर दंमोन, लामा सामा, ब्रिज, कालभार्ट, बेखौ दिनै लुफुंजोबनानै होनो हानायनि थाखाय बिथांमोना थेंक्स बावदों। आरो लोगोसे जोंबो गौरब जोङो साननानै लादों। मानोना जे प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआरनि चिफ जाखांनायनि उनाव गोबां ओनसोलाव गोग्लैसोनाय थानाय ओनसोलफोरखौ बोरै जोङो जौगाखांनो लाबोनो हागोन एबा हान्थामेलानि सुजुग सुबिदा खालामनो हागोन, बेफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा गोबां खामानि मावदों। खना खनला थानाय ओनसोलाव बहाय फरायसाफोरनि हान्थामेला खालामनाय, खाथियाव फरायसालि दङ, बेफोराव फैनोबो जोबोद उसुबिदा जादोंमोन। दा बेनिखायनो बेखौ जाय कन्ट्रेक्टर बिथाङा मोनदोंमोन, बिथाङा थिग समावनो मावफुंनानै बेखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिखौबो बिथाङा लानो हाबाय। आरो जोङो इतिमध्य बेखौ बेखेवनानै होबाय। आरो आङो रायजो राजाफोरनि थाखाय बे दालांखौ बा बे कालभार्टखौ आं बिथांमोननो दिनैनिफ्राय गथायनानै होनाय जाबाय जे बियो रायजो राजाफोरनि थाखायनो बे जाबाय। आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजाङैनो बिथांमोनाबो जोथोन लागोन। आरो निस्सय बे ओनसोलनि हान्था मेलानि थाखाय कोनो बिथांमोना उसुबिदा जानाय नंला। आरो दिनैनि जे हाबाफारि बे गुबैयै बे हाबाफारियानोमोन। दा नैबे जों जे दालांखौ बेखेवबाय, नोंथांमोना बे सिदा नुबाय, बेजोंहाय सेन्ड ग्रेभेल गासिबो होखाजोबनाय जाबाय। थेवब्लाबो बेवहाय आरोबाव सेंसन जाबावबाय। आरो लोगोसे बिनि एसे आगसिजों थांनाय जे रड दङ, बेवहायबो अलरेडि सार्भे जाजोब्बाय। बेखौ जोङो फाक्का लामा बानायसिगोन। दा बेनिखाय कोनो बे ओनसोलाव हान्था मेलानि थाखाय उसुबिदा जानाय नंलिया। नैबे दैज्लां बारखांबानो गासिबो रड्सनि खामानिया बेखौ मावजेननाय जासिगोन। दानो बे समाव दानो नैबे जिहेतु फकिहागा उडेन ब्रिज टु लेटुमस्रा फुलकुमारि बे मोनसे स्किमनि नाममोन। दा बे खामानि मावनाया जाहैबाय आं कन्ट्राक्टर, आंनि नामा कर्नाबल नार्जारि। आङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिबो प्रेसिडेन्ट, अल बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिबो। दानो बे समाव आं फंनैसो स्टेटमेन्ट होनो नागिरदों। जिहेतु नैबे बे फुलकुमारि, फकिहागा, उपेन्द्रपुर आरो बिदिनो ओरैहाय गोबां जेवारि बिल आरो ओरैहाय बेबायदिनो हल्दिबारि आरो बिदिनो बरगफा, बे जायगा गोदोसोनाय जागौमोन, आइसलेटेड एरियामोन। दा बेवहाय आङो नागिरबायनानै बे
बे स्किमफोरखौ मोननानै जोंनि मानगोनां चिफ सारनिफ्राय बे एजेन्सिखौ आं सेंसन खालामना लाबोदों आरो लोगोसे बेवहाय MLA जोंनि 1 नम्बर गसाइगावनि जिरन बसुमतारी बिथाङा बहुत हेल्प खालामदों आरो बिदिनो चिफ सारनि माखासे मावग्रा PAफोर दं बिसोरखौ बेसेबां आङो धन्यबाद होयो मानोना बे स्किमखौ बिथांमोना सेंसन खालामना हरबाय आरो बेखौ थांनाय बिदिनो 2023-24 फाइनान्सियेल जे 6 फाइनान्स आसाम फाइनान्स कमिसननि बे स्किमाव सोना हरदों आरो बेखौ थांनाय फेब्रुवारि दाननि 1 तारिख फेब्रुवारिनिफ्राय लानानै बे खामानिखौ मावदों दा मावै दिनैहाय मेनि 13 तारिख मेनि 2005आव दानो बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बिनि जे इस्टिमेट कस्ट एप्राइजाला जाहैबाय टटेल 50 लाखमोन आरो दानो बे स्किमनि लेंथआ जाहैबाय टटेल 3/3 सेल आरो लोगोसे बे RCC बक्स कालभार्ट ब्रिजआ लेंथआ जादों एप्रक्सआ 700 टटेल 50 लाखनि गेजेराव बे खामानिखौ मावनाय जादों दा बेनिखायनो दा नैफाय रायजो राजाखौ लानानै जोंनि गसाइगाव 1 नम्बर समस्तिनि मानगोनां MLA श्रीजुत जिरन बसुमतारीखौ लानानै आरो बेवहायनि जोंनि जमदुवारि ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट लकनाथ नार्जारी आरो गोबांथार सुबुंखौ लानानै आं कनथार जानानै आंनि कनथार लोगोफोर बयखौबो लोगो लानानै दिनै बे खामानिखौ बेखेवबाय आरो दिनैनिफ्राय बे लामाया थांलाय फैलायनि थाखाय जे गोबाव समनिफ्राय जे उसुबिदायाव गोग्लैना दंमोन बे गोग्लैसोनाय आइसोलेटेडनिफ्राय जाहाथे बे रैखाथिखौ मोनबाय आरो दिनैनिफ्राय बे फ्रि जाबाय आरो बेवहाय हान्था मेला खालामनो गारि घरा आरो बे रायजो राजानि थांलाय फैलाय अफिस आदालत कर्ट कासारि आरो बायदि रोखोम स्कुल बायदि रोखोम थांलाय फैलाय बे सुबिदाखौ दिनै मोनबाय आरो बेखौ जोङो बेखेवना होबाय बेनिखायनो बे समाव आङो नैबे समाव सफैनाय मेडियानि सेलनि मानसिफोरखौ आरो लोगोसे जोंनि जे बे जायगानि ओनसोलनि एरियानि मानगोनां MLA जिरन बसुमतारी आरो जोंनि जमदुवार ब्लकनि प्रेसिडेन्ट आदा बिदिनो सुलेमान नार्जारी लकनाथ नार्जारी बे गसाइगाव डिस्ट्रिक्ट माने UPPL भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे दानो बे जमदुवार ब्लकनि जे कअर्डिनेटर बेबादिनो दिलीप राभा बेबादिनो गोबां सुबुंफोर आं बे समाव दङ आरो लोगोसे आंजों सफैनाय जोंनि मानगोनां कसुगा ब्लकनि इन्जिनियारफोर आरो लोगोसे BDO गासैखौबो आङो बे समाव हामबाय होननायजों आरो बे समाव थेंक इउ होननायजों आंनि बे गुसुं बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबनानै बयजोंबो आंनि खुलुमनायखौ लाबाय गोजोन्थों ধন্যবাদ আমি UPPL को धन्यवाद দি আছো কাৰণ এই অঞ্চলত ধৰক আমি 3-4টা গাঁৱৰ হুকিহেগা হলদিবাৰী ফুলকুমাৰী বৰগোপা বহুত দীৰ্ঘদিন পৰা আমি ভুক্তভোগী এতিয়া ৰাস্তা ঘাট নাই দলং কালভাৰ্ট নাই আজি আমাৰ যেটো APP চৰকাৰ আমাৰ ইয়াত দলং বনাই দিছে কালভাৰ্ট বনাই দিছে সেইকাৰণে আমি APP চৰকাৰক ধন্যবাদ দি আছো পৰৱৰ্তী কালত আমি APP চৰকাৰৰ লগত থাকিম আৰু থাকি যাম এটোই আমাৰ ৰাজ্য তৰফৰ পৰা অশেষ ধন্যবাদ